गतिके हाग्रामायादि सासे मूर्ख सासे माने स्टुपिड पलिटिशियान बे हारिखौ बार बार फानबाय थानो नागिरगासिनो दङ। बे हाग्रामानि समनि स्टुपिड नंला जों बर' हारिया ना बायनाय नावावहाय सोरबा मिथिखानाय दानि जुगनि गोदान मुगानि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बायनाय नावाव गाखोनो थाङाथ'। बे नावाव ना बैथायानो दङ, ना नावानो गोदान, ना नावानो रिपेयारिं खालामनाय, गब्लंखा बैथाबो गैया बेयाव गाखोनानै गाव गब'नानै मालाबाबो गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय BPF दलावहाय हाबनायनि बाथ्रायानो फैनो हाया। 1,40,000निफ्राय 1,50,000 बिसोर मोननो हागौ। बेया साइन्टिफिक गतिके साइन्सजों आगान हरनानै थाबायनो रोंनाया नाजानाया मानसिनि गियानि मानसिनि खोन्था। गतिके हाग्रामायादि सासे मूर्ख सासे माने स्टुपिड पलिटिशियान बे बाथ्राया रोखा जाबाय जे जायनि जाहोनाव बियो हारिखौ बार बार फानबाय थानो नागिरगासिनो दङ। नोङो मोनसे खोन्थाखौ नाय, एम्बुआ दैज्लाङावल' गाबो, बियो मालाबाबो मेसेङाव गाबा। खिन्थु दिनैनि साइन्टिफिक जुगाव एम्बुनि सायाव सोनारनानै एग्रिकालसारखौ मावलिया। मानोना दिनैनि साइन्टिफिक जुगाव बोथोरनि सायाव बा अखानि सायाव बेखौ सोनारालासिनो कमप्लिटलि साइन्टिफिकेलि गोदान मुगानि गोदान मोनसे सिस्टेमजों खामानि मावलांग्रा। गतिके दिनैनि बे 21st सेन्चुरिनि ग्लबेलिजम मोनसे थासारियाव गावनि हारिखौ फोथांना लाखिनोब्ला मा मावनांगौ मा मावनाङा बेखौ गोदान मुगानि सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा मिथिजोबखागौ। बे हाग्रामानि समनि स्टुपिड नंला जों बर' हारिया। जों बर' हारियाबो गियानि जाबाय। जोंखौ सोरबाया ट्राइबेल होननानै आन्डार एस्टिमेट खालामनो नाजानो हागौ, खिन्थु ट्राइबेलफ्राबो लेखा गोरों जाबाय। नोंथांमोना साननानै नाय, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो प्रचार जागासिनो दङ जे देग्लाय APSCनि मेइन एग्जामाव 133 गथ'फ्रा मेइन एग्जामाव पास जादों। बेनि गेजेराव 40निफ्राय 50साया भाइभायाव मक इन्टारभिउआव निश्चय पास जागोन। होमब्ला जोंनि बर' हारिया जे लेखा रोङाखै होननानै सोर बुंगोन? आरो बेफोरबायदि लेखा गोरों हारिखौ बे स्टुपिड BPFनि लिडारफ्रा दैदेननो हागोन नामा? बा बिथांमोननि बुंनाय बायदि बर' हारिया थांबावगोन नामा? नंगौ, बिथाङा मोनसे खोथा बाथ्राखौ बुंदों जे जोंनि BTR एकर्डनि गेजेरजों 6 सिडिउलनि गेजेरजों दिनै जोंनि बे बड'लेण्ड हालामा स्टेटहुड जानो थांगासिनो दङ। खिन्थु बेखौथ' दल दामनानै लाब गैया। नोंथांनि फिसालाया दिनै बिहामजो लाबोनो नागिरदों, नोंथांनि फिसाजोआ दिनै बिजामादैजों हाबा जासिगोन। बेफोरबायदि होननानै दल दामनानै फोसावनायनि जुग नङा दिनैनि जुगाव। बिसिनाव जयनिं जानायाथ' बाक्सायावबो दाखालि 5,000 जयनिं जादों। बिसिनि फोरमायनाय बायदियै बिजनियावबो बिराद गोबां जयनिं जाबाय बिसिना। दा चिराङावबो जादों, दाखालि गसाइगावआवबो जानाय देखायदों, परबतझारायावबो जानाय देखायदों। माने जोङो नायो जोंनिफ्राय UPPLनिफ्राय जायफ्रा मोननाय मोनैखौ जेब्लायबो लानानै पार्टिनि मोजां खामानि मावै, माखासेया माने मा होनगोन, पार्टियावहाय लेंखेदा बायदि खामानि मावग्रा मानसि थायोना, बेफोर थांनायनि अनगा बेफोरबायदि हाजार जोंनिफ्राय मालाबा BPF दोलोआवहाय UPPLआव थाङाखै। खिन्थु हाजार जोंनावसो फैगासिनो दङ। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो दङ जे खामफाम बरगयारि बिथाङा गावनि UPPLआव जयनिं जानायनि सिङाव खामानिखौ मावगासिनो दङ। आरो जोंनि UPPL दोलोआ बबेबा खारनावहाय BPFआव जयनिं जागोन बिनि खुनु माबा गैया। मानोना बायनाय नावावहाय सोरबा मिथिखानाय दानि जुगनि गोदान मुगानि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बायनाय नावाव गाखोनो थाङाथ'। बे नावाव ना बैथायानो दङ, ना नावानो गोदान, ना नावानो रिपेयारिं खालामनाय, गब्लंखा बैथाबो गैया बेयाव गाखोनानै गाव गब'नानै मालाबाबो गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय BPF दोलोआवहाय हाबनायनि बाथ्रायानो फैनो हाया। आं दाखालि बुंबाय, गावनो फैनो नागिरदों माबोरै जोंनिया थांनांगौ जाखो? गावनो MPआवहाय हाग्रामानि रिकुवेस्टखौ माबानो हायैनि, दाननो हायैनि थाखाय MPखौ गेलेसिगोन बियो। खिन्थु मोनसे खोन्थाया रोखा, बिसोरो खोब बारा मोनोब्ला 140निफ्राय 150,000 मोनगोन, 150
40,000निफ्राय 150,000सल' बिसोर मोनगोन थारमाने 1,40,000निफ्राय 1,50,000 बिसोर मोननो हागौ गतिके बिसोर देरहानायनि बाथ्रायानो फैनो हाया गतिके 1,40,000 BPFनि सापर्टारा नेक्स्टआव सरकार दानो हागोन बेखौ रावबो सिमां नुखायाखै मानोना हाग्रामाया मालाबाबो फैला जाय समाजा दिनै बिटिआरनि समाजा गासैबो जाति जनगोष्ठिया शान्ति नागिरनानै खौसेथि नागिरनानै जौगानाय नागिरनानै लामा लाखाबाय शान्ति मोननाय अशान्तिनि राजा खोमसिनि राजा हाग्रामाजों सोरबा थांनानै गावनि जिउखौ गावनि हारिखौ गावनि न'खरखौ मालाबाबो आन्दायहोनो थाङा नि दिनावथ' बुंराय फेरला फेथा खालामलायनानै एमपि देरहानानै खामानि मावनाय गोबां लिडारफ्रानो थांदोंमोन मा मावनो हादों आं दहायनो बुंबाय बे 21st सेन्चुरिनि गोदान सेंग्रा सिख्लाफ्रा हाग्रामाजों मालाबाबो गैया आरो हाग्रामाया मालाबाबो सिमां दा सुजुथों मानोना हाग्रामाया गावखौ जेल जानायनिफ्राय बासिनो थाखायसो बे बाथ्राखौ बुंगासिनो माहारिखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो हारिखौ मोनसे खैसाराव खोख्लैनो गाव जेब्लायबो माने सेफ जनाव थानो बे थांखिजोंल' बिपिएफआ खामानि मावगासिनो दङ बेखौ नोंथांमोनाबो बुजियो जों गासिबो बुजियो